नोंथांमोनखौ आरो खनसे फिन बरायफिनना लाफिननाय जाबोबाय। दिनैनि टपिकआ जाहैगोन भुटानाव 2003 अल क्लियार समावहाय जोंनि सार हाब्रां आरो सार इराकदाव आरो सार सासे 14 बेट्सनि माबा नाममोन सार बिथांमोना दिनैहाय मिथिं जानानै दं, गोमानानै दं। थ' जों बिनि सायाव एसे रायलायनो नागिरदों, बारा गोलाव नङा, एसेल'। थ' जों दिनैहाय जों रिहेबिलिटेसननि गाबख्रावदों, मोननाय मोनिनि गाबख्रावदों, दिनै मुंख्लंनि थाखाय जों बुंदों आरो पिस एकर्डनि नामावबो जों गोबां खोथा बुंलायदों, गोबां खोथा सावरायलायदों। जाखिनि सावरायलायदों मथा मथि थिगैनो दं, बेफोरखौ सावराया नङा, सावरायनांगौबो। थ' हाब्रां सारखौ दिनै गबिन्द बिथां, प्रमद बिथां नोंथांमोना मा खालामनो नागिरदों? भुटानाव मिथिं जानानै दं, गोमानानै दं। भुटान अल क्लियार समाव गोबां मानसि गोमानानै दं। बिसोरो मा बर' रायजो राजानि थाखाय मुंख्लं जायाखै नामा? मुंख्लं जायाखैबा दिनैसिमबो भुटानाव दिनै दङ होननानैबो खोनायो, सम सम दङ होननानैबो खोनायो, सम सम आरोखि। दङब्ला दिनै नोंथांमोना दिनै सरखाराव दं, नोंथांमोना दिनै बेफोरखौ बरननांगौनि दायथ'आ नोंथांमोननावमोन, गबिन्द बिथांमोननावनोमोन। आरोबाव प्रमद बिथांनिबो दायथ' दङमोन। थ' नोंथांमोना दिनै मा खालामदों? मा बिथांमोनखौ जेबो रायखांनायखौनो खोनाया माथो नोंथांमोनखौ? बिसोरनि सायाव बिसोरनि बागै माथो इसेबो रायलायनाय होननाय? ना बिसोरो दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामाखै नामा? ना बिसोरो दिनैहाय बिमा बिफा गैया नामा? बिसोरनि गोसोआवसो दं, न'खरनि बिमा बिफा जाया फेमिलि बिथांमोननि गोसोआवसो दं। हाब्रां सारनि न'खरनि बिमा बिफा, एराकदाव सारनि बिमा बिफा, न'खरनि गासैबो बिसोरनि गोसोआव दं। सासे गावनि फिसाया जुदि गोमायोबा गावनि बिमानाव गोसोआव बेसेबां आघात जायो। बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो थाखाय, बर' हारिनि थाखाय नांहैनो होननानै थिनहरनानैबो दिनैसिमबो बिथांमोननि अन्तत' न'खरावहाय नै बिनोमोन उमुगा होननानै, हाब्राङा बिनोमोन, बिनि बेगेंखौ जों एसेब्लाबो होफैबाय नोंसोरनि न'खराव। थ' बेफोरबायदिबो खोथाबो गैया दिनैसिमबो, जेबो इम्पर्टेन्ट गैया। भुटान गभर्नमेन्टजोंबो रायलायहैनो जेबो गुरुत्वआनो गैया। मानो सावरायहैया? मानो? मा जाहोन दं? मा कारना मा? थ' नोंथांमोना एसे नायलांदो। आं भिडिअखौबो बिथांमोननि फट'खौबो आङो दा होनानै होगोन स्क्रिनावहाय। दिनै प्रमद बर'मोना गादि लुबैसुला, गबिन्दआ 1 नाम्बाराव गादि लुबैसुला, गावनि गादि नागारा, प्रमदआबो नागारा, थैनोबो नागारा। प्रमद बर', फेरेंगा बिसोरबो थैनोबो नागारि मानसिसो। बिसोरो बामोन गुस्थिनि मानसि गोजासो बिसोरो एखेबारे बर'खौ फाननानै जाग्रा। बिनिखायनोथ' नोंसोरो प्रमदआथ' ओंखायनोथ' होनजायो बिराद गेदेर गेदेर न' बड'लेण्ड न' रेस्ट, डिभाइड आसाम 50-50 बोरो प्रमद। गबिन्दआबोथ' दिनैहाय गोबां खोथा बुंदोंमोन, बोरो सभारेन्टिया। गबिन्द मा खालामखो? स्टेटआ बोरो बर' रायजो राजानो दिनै? स' बेबो मोनसे टपिकआ थांबाय। दा आं खावलायदों बिटिसि गभर्नमेन्ट, प्रमद बर' गभर्नमेन्ट, गबिन्द गभर्नमेन्ट, नोंथांमोना दानि सरकारा बोरो बेफोरनि सायाव जेबो डिसिसन लायाखै। थ' नोंथांमोना बेखौ थाबैनो डिक्लेयार होबावनांगौसो, खोन्थाबावनांगौसो दिनैहाय। आरोबाव रिहेबिलिटेसननि बेलायावहाय इन्डिया गभर्नमेन्टआ नोंथांमोननो गासैनोबो एनडिबि, एक्स एनडिबिफोरनो मोनफा मोनफा पेकेज होदों। बे पेकेजखौ सोरबा मोनदों, सोरबा मोनाखै। थ' आसा खालामदों सोरबा गुबुना बहुत खोथा सोंहरदों, रिहेबिलिटेसनखौ माला मोनगोन? आं मोनगोनखौनो होननानै बुंगोन। 1 थारिखआव होनो गोनां मोननो, जायफोरा मोनाखै 1 थारिखआव थांनाय नभेम्बरावनो 1 थारिखआव होनायनि खोथा मोननो, बेखौ मोनाखै। जाया मोननांगौ बाखि दङ, हयथ'बा 30 थारिखआवहालागै मोनहैगोन। आसा खालामदों बेखौ जायफोरा रिहेबिलिटेसन मोनाखै बेखौ मोनगोन 30 थारिखसोहालागै। थ' नोंथांमोना बेखौ नेनानै था 30 थारिखसिमहालागैखौ। जुदि मोनाब्ला सावरायग्रा फेरेंगा
गबिन्द आरो प्रमद बिसोरनि न'आव थांजोबनांगौ, बिहैनांगौ, बयबो ज' थांनानै रायलायहैजोबनांगौ जाय जाया रिहेबिलिट मोनाखै बिफोरो। ओंखायनो थ' नोंथांमोना जाय जाया सोंहरदोंमोन बेखौबो मोनथिबाय। आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय दिनैहाय पलिटिसियानफोरा मा होनदों, बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड नङाबा जों जिराया। आरो दिनै NDFB डिसबेन्ड जाबाय, BLT डिसबेन्ड जाबाय, आबसुआबो दिनै डिसबेन्ड जाबाय। आबसुखौबो डिसबेन्ड जाबाय होनना बुंगोन आं, खारन बिथांमोनाबो सिगनेटरि ना। एक्स आबसु होनजोबगोन आं, दा जेसेबां आबसुफोर दङ बिसोरखौ एक्स आबसु होनगोन, खारन बिथांमोनाबो एक्स गोजा। ओंखायनो बिथांमोनाबो दिनैहाय दायथ' दं। आबसुनि नामाव जेसेबां मुंख्लं जानाय बिथांमोननि न'खराव मार्टिएस्टम गैबावानदां, बिसोरखौबो दिनैहाय मा होननानै बुङो, मार्टिएस्टमनि बेलायाव आं दाहाय बुंगोन आं। दा मानि टपिक खोथा होनदों, मानि खोथा होनदोंमोन, बड'लेण्डनि खोथा। बे जेसेबां लिडार दङ सोरनो नाङा बड'लेण्डखौ सोरनो नाङा। आं बे बड'लेण्ड जाय बिग्राफोर दिनैसो बड'लेण्डखौ नांगौ हो, दिनैसो नांगौ। NDFB बै समाव हाग्रायाव थानाय समाव अब्लानि समाव मा होनग्रामोन बिफोरो, मा होनदोंमोन बिफोरो, मालानि बड'लेण्ड बिग्रालै बिसोरलाय, बिदिसोमोन माथो। दा मानो NDFB बायखांनायखाय डिसबेन्ड जाजोबनायखाय बड'लेण्ड नांगौ। आरे नोंसोर बैसो जाखाजोबनाय गोजा नांदो, नोंसोरो बिदो, नोंसोरो एबारावहाय जों जिरायना थाबावगोन। सिदाखा बावहाय गाज्रि मोनलायनानै लाब गैया। नामल' मख'वा दै आं दिनै, जाय जाया बैसो जानानै थानाय नां बड'लेण्डनि थाखाय ना गाबख्रावबाय था बड'लेण्डनि। नोंसोरनो इन्डिया गभर्नमेन्टआ थैनोबो होआ, जिउ जोबलांनो हागौ। बड'लेण्डआ जाय गाबख्रावबाय थादों, जाखिनि बैसो जानानै गाबख्रावबाय थादों, बिसोर दिनै बड'लेण्डनि नामाव गाबख्रावबाय थादों। बिसोरो बैसो जानायफ्रा थैनोबो होआ, बिसोरो इन्डिया गभर्नमेन्टआ, स्टेट गभर्नमेन्टआ थैनोबो होआ। नोंसोर दिनै जिउ जोबलांनो हागौ। इन्डिया गभर्नमेन्टआ, स्टेट गभर्नमेन्टआ मालाबाबो होआ नोंसोरनो, जाखिनि बैसो जानानै गाबख्रावबाय थादों। बै समाव नोंथांमोना माहाय हाबनानै थायामोन? NDFBआ जेला हाग्रायाव थायोमोन, NDFBआ जेला म्यानमाराव थायोमोन, जेब्ला बांलादेशआव थायोमोन, पिसटकनि थाखाय सावरायफै, मानि हेफाजाब होआखैमोन नोंसोरो सावरायनायाव? माहाय हाबनानै थाखुमाया, बबे खांख्राइ गुदुङाव हाबनानै थाया? NDFBखौ दिनै हेल्प खालामनाय जेबो गैयामोन। ओरैबायदि खैफोद समाव दङमोन NDFBआ, बै समावबो नोंथांमोना NDFBखौ हेल्प खालामाखै। दिनैसो NDFB डिसबेन्ड जाखांनायनि उनाव बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि खोथा बुङोबा जोंबो दाबो गोसोआ जोंना बोरैबा मोनखाङोब्रा। बड'लेण्डखौ सोरनो नाङा? हालुवा जाम्बाफोरनोबो नांगौ, लेखा रोङिनोबो नांगौ। आंनोथ' लेखा रोङा, आंनोबो नांगौ बड'लेण्डखौ। गावनि राव हारिमु गासैबो जाजोबगोन। दिनै जाखिनि BTC दङ, नोंथांमोननि गोरोबलायियावनो दिनैहाय बे अबस्था जाजोबनो हमदों। बड'लेण्डनि खोथा होननानै बुंदों। BTCआव दिनै जाखिनि पावार फांसन दङमोन, दिनै नोंथांमोननि बे जाखिनि बैसो जानानै गाबख्रावबाय थानाय बिसोरनि थाखायनो दिनैहाय बेफोर जाखिनि पावार फांसनफ्रा DCनियावहाय थांजोबनो गोनां जादों, हगार हरनो गोनां जादों। सोरनि थाखाय थांजोबदों बेफोरो? थ' दिनै BTCनि लिडारफोरा दिनैहाय पलिटिक्स नन पलिटिक्स ज' जानानै जुदि बुङोमोनब्ला, गोरायै जुदि थायोमोनब्ला, मानो नोंसोर दिनैहाय बे बड'लेण्डनि थाखाय मानोथो गाबख्रावबाय थानांगौ दरखार दङ? नोंसोर दिनै ज' गैलाया, नोंसोरनो दिनैहाय बर'खौ थोल्ला बोथा खालामबाय थाग्राया नोंसोरनो एक नाम्बारावहाय। दुनियानि दा बड'लेण्ड गाबख्रावहां जेनबाय थानाय फिसा पकेट माबा मा होननानै बुङो, मिथिं लाफुनाय, ओरै मिथिं ओरै लालाय सोर खालामदों? नोंसोरनो खालामदों दिनैहाय। बर' रायजो राजाफोरखौ दिनै बर' रायजो राजाया, गामि ओनसोलनि रायजो राजाया दिनै मा दुखु दाहा लायाखै? बै समनि उदिया समनिफ्रायनो, BTC आबसु आन्दलन समनिफ्रायनो बर' रायजो राजाफ्रा दुखु दाहा लादों। थ' नोंथांमोना दिनैहाय बड'लेण्डनि खोथाखौ बांद्राय दा बुंबाय दा था। आं बेखौल' बुंगोन, दिनै पलिटिसियानफोराबोथ' सोरबा एक्स पलिटिसियान, सोरबा रानिं पलिटिसियान, सोरबा जेनबाय, सोरबा देरहाबाय, सोरबा MPआव जेनबाय, सोरबा माबा जेनबाय।
बै हिरा सरनियानि आखायाव थांनायाबोथ' ओरैनो थाङाखै इउपिपिएल जों बिपिएफ जों ज' जादलायनो हाया थैनोबो जानो हाया बिसोरो बिपिएफ बाबो गावनि पावारखौ लानानै दुगामोन इउपिपिएलआबो गावनि पावारखौ लानानै दुगामोन दालाय मा जादों एमपिआ मानो सोरनिबा आखायाव थांनो गोनां जादों आरो सेकेन्ड टाइमाव थांबावगोन सेकेन्ड टाइम थांबावगोन एबारावबो थांगोन नोंथांमोना जुदि ज' जादलाया बिपिएफ इउपिपिएल ज' जादलायाबा मालाबाबो नोंसोरो बे हिरा सरनियानि पावारखौ सिफायनो हानायबो नङा नोंसोरो आं बेखिनि खोथाखौ आं होनबावबाय थ' नोंथांमोना जेसेबां पलिटिशियानफोर दं लाजिनांगौ नोंसोरो पलिटिशियानफोरा लाजिजोबनांगौ दिनैहाय प्रमद बर'आ एक नाम्बाराव लाजिनांगौ दिनैहाय दिनावहाय एक नाम्बाराव प्रमदआ लाजिनांगौ दिनैहाय लाजि रोङै बियो माब्रै लाजिनांगौ बेखौ दिनैहाय आं रोखायै बुंबावगोन बिथाङा सानसे समाव मा होनदोंमोन समस्त बर' रायजो राजानि सिगाङावहाय आं दिनै एमसिएलआइ इएम भिसिडिसि चेयारमेन जानो थाखाय आं नोंथांमोनखौ लानानै सोमावसाराखै बेबायदि खोथा होनदोंमोन दिनै मा हा बिटिआरनि चिफ जानोसो नों सोमावसारदों नोङो बिटिआरनि चिफ जानोसो नोङो सोमावसारदों दिनै आबसुखौबो नों फानदों जायनि जाहोनाव दिनै बर' रायजो राजाफ्रा बेक बन होननानै बुङोमोन दिनैहाय आबसुखौ एक्स आबसुफोरखौ दिनैहाय बेक बन होनना बुङोमोन दा जों बुंनो लाजियो आबसुखौ लानानै जों एनडिएफबिआबो गोरामोन बै समाव हाग्रायाव दङमोनब्लाबो जों गोरामोन दिनै आबसुखौ लाना जों गोरा नङा दिनै बुंजानो गोनां जादों आबसुआबोलाय दिनैबोलाय मानोथो खावनै खावथाम जानो हमदों दिनै आबसुआबोथ' जादोंना खावनै खावथाम सार मंगलसिं हाज'वारि बिथाङानो बुंदों आबसुआबो दिनै खावनै खावथाम जादों होननानै सारमोना दिनै सार मंगलसिं हाज'वारि मोनानो दिनै बेखिनि खोथाखौ बुंदों होनबा जों सारमोननि खोथाखौ खोनासंनांगोन जों सारानो जुदि बिदि होनबावदोंबा बा लाजि रोङासै आबसुफोराबो एक्स आबसुफोराबो एनडिएफबिआबोथ' दिनै खावनै खावथाम ज' जानो हायाखै सालाफ्रा लिडारफोरा साला गावबागाव गादि लुबैग्रा गोजा एनडिएफबिआबो सभारेन्टिनि खोथा बुंदोंमोन सभारेन्टिनि नामाव मानसि बुथारग्लुंजोबदोंमोन मासला गोसोफोरा बोरैबा जायोलै आंबो एक्स एनडिएफबि सासे आरडि फेक्सननि एक्स एनडिएफबि आंबो दिनै जोंफोरखौ मा अबस्था खालामनानै दोनदों जोंफोर मा अबस्था दिनै आथिं आखाइ बायख्रुजोबनाय जोंफोर दिनै मावना जानो हानायनि जोंखौ रावबो हाजिरा मावनो लिङा आरो हाजिरा मावनो जानायनि बोथोराबो गैला जोंनावहाय दा बे बोथोरखौ सोर खालामना दोनदों प्रमद खालामदों एक नाम्बाराव प्रमद गबिन्द नोंसोर खालामजोबदों जोंखौ नोंथांमोना हारिनि खोथा दा बुंबाय दा थासै नोंसोर पलिटिशियान बर' हारिखौ नोंसोर फाननानै जाग्रा बर' जाथिखौ फाननानै जाग्रा नोंथांमोननि बोरै गबिन्द बोरो प्रमद बहा थाखो एनडिएफबिनि मार्टिएस्टम जेनेरेल बोरै माला खुंगोन माला बानायगोन दिनैसिमबो गैया आजि खय बोसोर जाखो नोंथांमोना सरकार सालायनाया मा जाखो खय बोसोर जाखो नोंनि दिनावनो माथो गासैबो पावार फांसन माथो डिसिनियावनो बेसेबांबा 16टा डिपार्टमेन्ट ना बेसेबांबा डिपार्टमेन्टआनो स्टेट गभर्नमेन्टआवनो थांजोब्बाय मानो थांजोबखो बियो मानो हगारनो मोनखो बियो हो मानो हगारनो मोनखो प्रमद गबिन्द नोंथाङाथ' डिपुटि चिफ नोंबोथ' बुंनो हायोमोन नोंथ' बर' हारिनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामग्रा नोंनो बिराद सेक्रिफाइस खालामग्रा नोङो एफा डिपार्टमेन्टखौ नोंसोर दिनै मा हिसाबाव हरखो सोरबाया लाबोग्रा सोरबाया हरग्रा मानो मा हिसाबाव सिन्था खालाम बर' रायजो राजाखौ नोंथांमोननो जुदि नांगौब्ला बर' रायजो राजाखौ जुदि नोंथांमोनखौ जुदि अनसायोब्ला बर' रायजो राजानि दुख सुखखौ जुदि बुजियोब्ला बर' रायजो राजानि न'खर हाब नोंथांमोननि बै साइरेन दामनानै फिउफि फाफा दामलांनाय बहाबा माबा माबि दामि 7 स्टार हटेलनो माबा 6 स्टार 3 स्टार 1 स्टार हटेलाव थाग्राफोरा गार जालदाब जुलदाब गार मोनथिबाय नोंसोरनि बे जालदाब स्टार हटेलाव थानाय मानायफ्रा सलिया बर' रायजो राजानि गाबनाय गोसो गाबनायखौ नाय गोसो गाबनायखौ खोनासं नांगोनलै प्रमद बर' रायजो राजानि सावा नांगोन नोंनावबो बाल मोनथिबाय बर' रायजो राजानि सावा नांगोन गोसो गाबनानै जुदि बुंनांगौबा नांगोन आंनि बुंनाया दा नांथों
बिमा बुरैनि सोरबा गाबनानै बुंनाया नांगोन मोनथिबाय बेफोरखौ सिन्था खालामनानै नाय हाब्रां सारजों लोगोसे इरागदाव सारजों लोगोसे जेसेबां भुटानाव जोंनि अल क्लियाराव गोमाना थानाय बिसोरखौ जोंनो नांगौ जोंनो फिन नांबावगौ गोथां महर मोनो गोथै महर मोनो जोंनो नांगौ प्रमद नोंनि सरकारा दिनै बरनना होनांगोन बेफोरबायदिया बांद्राय सोलिनाय नङा रन्जन दैमारिखौथ' जेरैबायदि नोंसोरो आथिं गाद्दि गोमा जानो गिनानै UPPL नि प्रमद बर'आ दिनैहाय गाद्दि गोमा जानो गिनानै रन्जन दैमारिखौ दिनैसिमबो बरननो हाया आं सरकाराव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ सिगाङावनो बरनगोन बोरो माला आजि खय बोसोर जाखो मानो बरननो हायाखै जेलाव थानाय माखासेखौ आं बरनजोबगोन होननानै आरे प्रमद नों जुदि बरननो हायोब्ला नोंनि सरकारानो मा 17 बोसोर 100 बोसोरब्लाबो नोंनो सालायबाय थाना हा दिनै बुंदों उकिलफ्रानो बुंदों सरकारनि प्रेसाराव रन्जन दैमारि मोना जेलाव जेसेबां दङ बे गजबगोन होनना बोरो मानो गनो हायाखै नोंसोर प्रेसार होनो हाया हिमन्त बिश्व शर्मानि गलाम नोंसोर बान्दा गोजा साफा साफा मिथिबाय गबिन्दब्लाबो बान्दा प्रमदब्लाबो शर्मानि बान्दा नोंथांमोना गोदोनायाव ओरैहाय दुरुंखौ गानदो मिथिबाय सल'गोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा मोजाङै नायलां आरो जुदि मोजां मोनाखैबा सोरबाया जुदि नायनो बादोंब्ला दानाय खनसेयावनो ओंखारखा बास जय बर' हारिनि